माखासे मानसिफोरनि कुइसन खालामनाय एबा माने शक जानायनि थाखाय आं बे भिडिअखौ नोंथांमोननिसिम क्लियार खालामनो थाखाय आरोबाव खनसे फिन भिडिअआव फैफिननाय जालायबाय। खुलुमबाय रायजोफोर, बिथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। जों नुनो मोनदों रायजोफोर, थांनाय सानथामनिफ्राय लानानै नाफाथि हाज'वारि जायखौ फान्थावसिन होननानै बयबो सिनायो, बिथांनि भिडिअआ ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङ आरो दासिमबो जोबनानै थाङाखै। दिनै आरोबाव जोङो मोनसे क्लियारिफिकेसनखौ मोनबावदों नाफाथि हाज'वारिनिफ्रायनो। बिथाङा बुंनाय बायदिब्ला थांनाय साननै सिगां जे एनिथिं एमजेआ मोनसे स्टेटमेन्टखौ होदोंमोन नाफाथि हाज'वारिनि एकाउन्टआवहाय माब्रै दान मोनसेयावहाय 2 लाख रां हाबफैखो होननानैहाय। नाथाय जानो हागौ एनिथिं एमजेआबो बिनि बिथोरनि जे एकाउन्टआवहाय जे फैसा डिप'जिट जाफैदों आरो इउटुबा दे बेसेबां हरदों बेखौहाय बेबो मिथिया जानो हागौ, आरो बिनि जे टटेल भिउस बेखौबो बिथाङा मिथिया जानो हागौ। नाथाय बिथाङा दान मोनसेनिल' हिसाब खालामनानैहाय बेनोहाय डिटेल्सखौ ससियेल मिडियायावहाय खोन्थानानै होनायखौ जों नुदोंमोन। जेखि जादोला मोजांनि बाथ्रा, एनिथिं एमजेआबो गेरेन्टि मावाखै, थिगखौनो बुंदों। नाथाय सिङाव दे मा जादों बेखौहाय रावबो मिथियाखैमोन। नाथाय दिनैहाय नाफाथि हाज'वारिया मोनसे क्लियारिफिकेसनखौ होबाय। नोंथांमोना बेखौहाय खोनासंलांब्लानो जाबाय, आं दिन्थिनानै होनोसै। आं दिनै बे भिडिअखौहाय माखासे मानसिफोरनि कुइसन खालामनाय एबा माने शक जानायनि थाखाय आं बे भिडिअखौ नोंथांमोननिसिम क्लियार खालामनो थाखाय आरोबाव खनसे फिन भिडिअआव फैफिननाय जालायबाय। ओमफ्रायो दिनै माने मानसिफ्रा सानदों आरोना, जोंना एनिथिं मिस नोंथाङाबो सानदों आरो माखासे मानसियाबो सानदों जे बे फैसाया बोरै हाबथावथाव बेबायदि होननानै बुंदों, बे 2 लाख फैसाया बोरै हाबथावथाव बेबायदि होननानै बुंदों। बिनि थाखायनो दा बिसोरो भिडिअनि गेजेरजों फोरमायदों आरो। ओमफ्राय दा आंबो बे बिनि प्रुफखौ लाबोनो थाखाय आंबो बे भिडिअखौ दिनै लानाय जाबाय। स' नोंथांमोना नायनो हागोन आरोना बे फैसाया आंनि नंमारगौ नंमारा। बुंदोंदि जोंना एनिथिं मिस नोंथाङा बुंदोंदि बे सोरनि एकाउन्ट सोरनि नाम बेबायदि होननानै बे भिडिअनि गेजेरजों बुंदोंमोन। बेखौनो दा आङो खोन्थानोसै आरो नोंथांमोननोहाय बे सोरनि एकाउन्ट मार ओमफ्राय सोरनि नामाव मार बेखौ खोन्थानोसै। आं दि स्क्रिनाव होदोंमोन जे बे फैसाया एकाउन्ट नाम्बारबो सिनाया नालाय, बिनि थाखायनो बयबाबो बे खोथाखौ साननो थाखाय गनायना लानो थाखाय गोब्राब जाखागोन। बिनि थाखायनो आङो दिनै नोंथांमोननो खोन्थालांगोन आरो। स' नोंथांमोना नायबानो जाबाय। नै आंनि आखायाव पासबुकआ दङ आरो आंनियाहाय। आरो नोंथांमोना दायो बेखौ नङाबो साननो हागौ, बिनि थाखायनो आं नोंथांमोननो बेखौहाय आङो खोन्थानोसै आरो। माने खाथियाव लानानै नोंसोरनो डाइरेक्ट प्रुफबो लानानै खोन्थागोन आरो आङो। स' नै नोंथांमोना नायनो हागोन आरो। नै नोंथांमोना माने कनफिउस जाबाय थादोंमोन नालाय बेलेगनिखौबो होनो हागोन होननानै, बिनि थाखायनो आङो दिनै नोंथांमोननो खोन्थाखाबाय आरो। नै बे आंनिनो, नोंसोर बुंदोंमोन ना सोरनि नामाव होनना बुंदोंमोन, नै बे आंनि नामावनो। ओमफ्राय आरो नामखौथ' नुवाखै नालाय, एकाउन्ट नाम्बारखौ लास्टाव नुदोंमोन नालाय 040 नुदोंमोन। दा बिनि फुल माबाखौ नाम्बारखौ नायनानै लास्टनिखौ नायनानै सोरनि नायबानो जाबाय। आरो नंखाय सानबोदोंबा आरो आं नोंथांमोननो प्रुफ देखायबावगोन आरो। नाय बेहाय आंनि माने माबा होनाय दंखायो, सहि होनाय दंखायो। बे फट'आ आंनिनो, नोंथांमोना नायनानै ला आंनिनो। ओमफ्रायो बिनि उनावहाय नोंसोरो फोथायाखैमोन नालाय बे 2 लाख फैसा हाबनायखौ। ओमफ्राय दा बिनि थाखायनो आङो नोंथांमोननो खोन्थानोसै आरो नै फारि फारि लानानैनो। नै आं माने थाब सिनायथों होननानै बिनि थाखायनो आङो नैबेहायबो रेड कालारनि बोनानै होनाय जाबाय आरो। ओमफ्राय दायो नै नोंथांमोना नायदो, नोंथांमोना नायनानै लानो हागोन। दे आंना 27 थारिखआवहाय इउएस डलारनिफ्रायनो फैखानाय आरोना। नै नोंथांमोना मोजां रोखा नायनानै लाबानो जाबाय। इउएस डलारनिफ्रायनो फैखानाय 2741.41 @81.26 बेखौहाय इन्टु खालामबानो नोंथांमोनाबो हमनो हाखागोन बेसेबां 2,19,435 बेबायदि मोनहैखायो इन्टु खालामबानो। नोंथांमोनाबो इन्टु खालामनायनानै नायबानो जाबाय। ओमफ्रायो आं थगायाखै आरो। नै नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरो। नै बेयो आंनिनो मार, बियो आङो मिसा बुङाखै। माने बयबाबो सानखागोन जेनेबा बेलेगनिखौबाबो स्क्रिन मारिनानै होनोबो हायो होननानै बयबाबो कनफिउस जाखागोन। दा बिनि थाखायनो आं नोंथांमोननो स्र' खोन्थाखाबाय आरो। नै मोजाङै नायनानै ला सोरनि मार। आरो खेनसे देखायबावनोसै आं नै सोरनि नामाव। नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। बे नोंथांमोना नै नायनानै लादो, नामा आंनिनो आरो बे एकाउन्ट नाम्बाराबो आंनिनो। आरो नंखाय सानबावदोंबा बिनि प्रुफबो दंबावखायो। नै सोरनिनो नायबानो जाबाय। नै आंनिनो
बियोहाय सिगाङावबो एसे फुरलाला जाबाय आरो नै नोंथांमोना मोजाङै नायनानै ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन नै आंना 23 तारिखआवहाय US डलारनिफ्राय नै नायनानै ला फुरलाला जाबाय 105.4 into 81.32 दा बेखौहाय नोंथांमोना इनटु खालामबानो बेहायबो नुनो हागोन नै एसे फुरलाला जाहैबाय 8,571 बेबायदि बे हाबदों आरो आंना 23 तारिखआवहाय स' नै बिनि सिगाङावहाय एसे फुरला जाबाय ओमफ्राय नै दायो नोंथांमोनाथ' नुबाय जानांगौ ना बेयो सोरनि मार सोरनि नामाव मार आरो सोरनि एकाउन्टआव मार दा जोंना एनिथिं मिस आदाया बुंदोंमोन आरो माखासे इउटुबफ्राबो बिनि सायाव भिडिअ लानानै बुंदों आरो नंमारगौ ना नंमारा होननानै दा जोंहा एनिथिं मिस आदाया बेखौ नायनानैहाय फालिफोरनो खोन्थाजाबावगोन बे आंनि नंमारगौ ना नंमारा सोरनि मार दा बेखौ नोङो इनटु खालामनानै भिडिअनि गेजेरजों बुंफिननो हागोन ओमफ्राय दायो आंबो माने आसरित शक जादों आरोना जेब्लानाखि आङो बे फैसाया आंनाहाय थांनाय मासनि 23 तारिखआवहाय खेनसे हाबफैबाय बिनि उनावहाय थांनाय मासनि 27 तारिखआवहाय आंना बे 2,19,435 फैसायाहाय आंनाव हाबफैबावदों आरो ओमफ्राय दा बे हाबनायनि थाखाय नोंसोर कनफिउस जाबाय ओमफ्राय आंबो माने बयबाबो कनफिउस जाखागोन आंबो फार्स्ट दिना बिदि दं होननानै नायनायाव बिदि दं होननायाव आंबो कनफिउस जादोंमोन जेब्लानाखि आंना बे फैसाया आङो जेब्ला फेब्रुवारिनिफ्राय मोनसे आपडेट फैदोंमोन स' रायजोफोर जोङो खोनानो मोनबाय नाफाथि हाज'वारिनि एकाउन्टआवहाय 2 लाखनिबो बारा डिप'जिट जानानै दङ होननानै बुंदों आरो नाफाथि हाज'वारिया बुंदों गामिनि गावलिया बेंक जे गावनि जे बेंकमोन बे बेंकआ सिगांहाय ब्रान्चआ फिसामोन बेयावहाय 30,000निबो बारा उइथड्र खालामनो हायामोन होनदों दा बियो ब्रान्चखौहाय गिदिरावहाय चेकिं खालामनाय हिसाबै बियो गासैबो डिटेल्स रांखौहाय नुनो मोनदों आरो माब्लानिफ्राय बेयावहाय बिनि एकाउन्टआवहाय इउटुबा फैसा हरदों बेखौहाय गावबो आन्दाज मोनाखै नाथाय बिनि एकाउन्टआवहाय गासै 2 लाखनिबो बारा एकाउन्टआवहाय फैसा जमा जानानै दं गासैबो इउटुबनिफ्रायनो US डलारनिफ्रायनो बेयावहाय डिप'जिट जानानै दं रायजो बेयावहाय जेबो गोनो गोथो जानांगौनि खोथा गैया नोंसोरो हिसाब खालामदो US डलारा एनि टाइम 81 to 82 बे लेभेलाव थाबाय थायो दा नोङो 81 इनटु हिसाब खालामोब्लाबो नाफाथि हाज'वारिनि 2,741 फैसानि जे रां इन्डिया मानि अब्ला 2 लाखनिबो बारा जायो नोंथांमोना केलकुलेट खालामब्लानो जाबाय 2,700.41 फैसा इनटु 81 आङो खमखौनो बुंबावबाय 82 जायो मालाबा बांसिन 82 आव थायो US डलारा आरो USA कान्ट्रि वाइज रांखौ हरदों इन्डियायाव आलादा हरगोन दस्रा कान्ट्रियावहाय गुबुन हिसाबै हरगोन अब्ला रायजोफोर बेयावहाय गोनो गोथो जानांगौ जेबो गैया दिनैहाय सासे इउटुबार्सआ चेकिं खालामनायनि थाखाय स्टेटमेन्टआवहाय डिटेल्स होनानैहाय नाफाथिनावहाय टटेल बेसेबां हाबमारदों बेखौहाय नायनो हास्थायनायनि थाखाय नाफाथि हाज'वारिया गावनि पासबुकखौनो बेखेवनानै दिन्थिदों बिथाङा गासैबो स्टेटमेन्टनि डिटेल्सखौनो दिन्थिनायखौ जों नुनो मोनदों नाथाय मोनसे खोथाखौ गोसोआव ला जाय एकाउन्ट हल्डार RBI नि हिसाब मथे नोंनि पासबुक नोंनि IFSC कड आरो नोंनि एकाउन्ट नाम्बार बेखौहाय ससियेल मिडियायावहाय दिन्थिनोहाय गोनांथि नङा बेखौहाय ससियेल मिडियायावहाय फेस खालामनाया गेरेन्टि थेवबो आं सानो उपाय गैयै हिसाबै पाब्लिकखौहाय फोथायहोनो थाखाय फान्थावसिया बेखौ दिन्थिनांदों बेसेबां दुखुनांथाव नाथाय आं आसा खालामदों नाफाथि हाज'वारिनिफ्राय जाय दुथां आखुनि व्यक्तिफ्रा नोंसोरखौहाय लामायाव एटेक खालामनानैहाय गाज्रि भाइरेल हगारनानैहाय भिडिअ हगारदों बेखौहाय नोंसोरो आयेन मथे साजा होनांगौ आरो रायजोनि मदद लानानैहाय नोंनि मान सन्मानखौ लाखिनो थाखाय रायजो राजानि सिगाङावहाय नंगौखौ दिन्थिनो थाखाय नोङो बैसोर दुथां आखु दायनिगिरिफोरखौहाय ससियेल मिडियायावहाय फेस खालामनांगौ जोंबो नायनो लुबैदों सोरमोन बिसोरो आरो मानो बेबायदि
नंखाय सासे देरफुनाय लाइमोन सिख्लाखौहाय जौगाफुनायखौहाय नस्थ' खालामनो नाजाया बिनि डिटेल्सखौहाय आङो नाफाथि हाज'वारिनिफ्राय मोननो हास्थायदों। स' लोगोफोर नोंथांमोनासो मा सानो? आंनि हास्थायनाया बेनो। आरो जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो बे बुंनाय रावा गनायजाथावना गनायजाथावै। अब्ला आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर हरनानै आं बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों। जै बर' हारि।